हालदै एसे होनोसै, हालदै होनानै हाइजें सामब्राम गुफुर होनोसै। दानिया बेदराथ' फ्राम फ्राम जाबाय, एवनोसै। बरिया गोथाव जाखाबाय थारुनजों दाउजों। दानिया दसे खथा खथा खालामनानै एवनोसै। दानिया थारुनजों दाउजों गोबाव एवबाय, एवनानै फ्राम फ्राम जाबाय। बेनिफ्राय दै एसे होनानै फोमोनग्रोनोसै। दाना दै एसे होग्रोनोसै, थारुनखौ रुइहोग्रोनोसै। बेनिफ्राय गोदौहोनोसै। गोदौहोनानै थारुना रुइबाथाय थुग्लिनोसै। थुग्लिनानै दै एसे होफिनसै, गोदौहोनोसै। बेनिफ्राय दुन्दिया होना खांसै। दानिया दसे गोदौहोथ'बाय थारुन रुइजासे ना नायनोसै, रुइबायदां। दानिया थारुनखौ थुग्लिनोसै एसे। थुग्लिनानै दै होफिननोसै, गोदौहोनोसै। रुइबाय आरामसे थारुना। दा गोदौबावनायजों आराम गहन जासिगोन। दानिया दै होफिननानै गोदौबाय, बरिया। दुन्दिया होनोसै, खांनोसै। भिडिअआ एसेनोसै।